जोंना नाव ब्र लाइक दान थेंक इउ स माच नाव ब्रादार माबालै कारेन्ट गैया एकदमबारे बारहुंखा उदालगुरि माबा खालामजोब्बाय उदालगुरिखौ बारहुंखाया मैया दिनाव कारेन्टआनो सानसे गैया आरोना उदालगुरि मेन टाउन आरो ओमफ्राय नै जोंनि गामिया एखे नालाय बाला मा जाखोथाय कारेन्टआनो सानसे गैयामोन आरोना एकदमबारे दंफां लाइफां बायनानै एकदमबारे कारेन्ट खुन्था सारेन्ट खुन्था बुला जोबनानै मानसि सानै थैलायलायदों आरोना लोगोफोर हेल' नाव थेंक इउ स माच दै लाइक दान कन हेरे लाइक दान किया थेंक इउ स माच फान्था लाइक दान नोंलै नै कारेन्ट होआखै आं दासो होब्रबबाय आरोना एकदमबारे ओरैबायदि बारहुंखा फैनायाव आं जुमाय फैनानै उन्दुलांनायखाय पात्ता गैला आरोना बारहुंखाखौ नाथाय न' स' बायजोबदों जोंनि गामियाव जाहानाबो औवा गुदों एकदमबारे आरोना ओमफ्राय राहुला हेल' हेल' मा खबर ब्र' खबरा गाज्रिलै ब्र खरानो थिं थिं मोनगासिनो दं लोंनायफोराबो आरोना आइदि हर दे आइदि हरथ'वालै कारेन्ट मबाइल गंसे सुइस अफसो आंना एकदमबारे माबानो गैया मा होनना बुंगोन कारेन्ट फैनाय लोगो लोगो एल बि होखाबाय आं लोगोफोर कारेन्ट थांबानो एल बि बन्द' आरोना ओमफ्राय बेनिफ्राय अनन थेंक इउ स माच दै जोंना फान्था थेंक इउ ओमफ्राय नावब्र कारेन्ट गैला नामदार कारेन्ट गैला नोंसिनिखैबो नामा ओमफ्राय न'आव नाव आइदि होनदो आरोना राहुल जयनिं मि होनदो आरोना सुमित गेमिं हेल' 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 सुमित आंबो मार लोंबाय मैया आरोना लागावनांगौलै बैसागोनि लों लों थेंक इउ स माच दस बान्दा कन दस बान्दा प्लिज कमेन्ट गाइस ओमफ्राय मानसिफोरानो ब्लुबो होआ खेलान्दारा मानसिफोरा बियानोलै बियानोबा बोरै होनोब्रा आङो बिबासो होयो आङो राहुल नै फान्थाजों लोगो जानोबा लोगो जा ब्लु ओमफ्राय हम लोग का जिमिस आ गया हेलो हेलो जिमिस मोस्ट वेलकम आपको मेरा में फन हरनांगौमोन दाना फन हरनांगौमोन दाना नावब्र सोरनो फन हरनोब्रा संजीत दारा जिमिस हेलो हेलो जिमिस आपको मेरा में मोस्ट वेलकम सभी दोस्तों सभी को मोस्ट वेलकम क्योंकि हम लोग का इधर ना मतलब उदालगुरी हम लोग का आसाम का उदालगुरी डिस्ट्रिक्ट में कल इतना मतलब हवा आया था पूरा लाइन सन शेष और दो आदमी भी डेड हुआ हम लोग का उदालगुरी में क्योंकि हवा से मतलब घर में पैर गिर के मतलब पूरा मरा दिया देखो जिमिस भी है जिमिस की भी साथ जोनी जो मैं ब्लू दे देता हूँ कोली कोकिला अंदर ना हेलो हैप्पी बैसागो आरोना हैप्पी बैसागो जोंना ककिला हेल' हेल' मसुलकाम आं ककिलानि भिडिअखौ नायदोंथ' आङो नोंनि भिडिअखौ नायोथ' आङो ककिला ओमफ्राय आंनिखौबो नायना हो ओमफ्राय ककिला नों बहानि मोनलाय हेप्पि बैसागो फान्था कमेन्ट हरना दोनहर नामदारना नावा मा होनना बुंखो नावजोंबो लोगो जा ज' ज'नो नाव किसारफोरनो जाव फनजों ओंखाम जासि जानि स्टार सुना आदारा जाला कारेन्ट आदारा जाला कारेन्ट आदारा कारेन्ट गैया आरोना नोंसिनिखैबो नाव राहुला मा बुंखो निउ फ्रेन्ड एडमि नामदो आरोना ओमफ्राय कलेजा जयनिं हजारदोखौ जोमाव किसाद राहुल लोगो जानो राहुल नै जोंना लोगो जा फान्थाजों लोगो जा जोमावजों लोगो जा राहुल नाव लोगो जा नामदो आरोना नै आंनो ब्लु नाङा नामदो अके मिथिखायो ब्लु नाङा होननानै खर'बो थिग मोनाखैलै फ्रिं फ्रिं मोनदों आरोना मैया 5 लाख दान थेंक इउ स माच सोर लाइक होआखै राहुल कौन लाइक नहीं किया प्लीज लाइक कर दो गैलालै आदा कारेन्टआनो दारोंलै मा जायगा मोनलाय राहुल नावब्र नोंना मा एरिया मोनलाय जायगाया जोंना उदालगुरि मेन टाउन हिसाबै कारेन्टआ फैबायलै सानसे कारेन्ट गैया आरोना मिथिबायलै मा होनो आं दहाय बै जोंहा मबाइलाव चार्ज हैदों आरोना माबा इनभार्टार मा होनना बुङो बेखौ सिना माबा दं नालाय सलार दं नालाय चार्ज हैदोंमोन आरो आं दहायो राहुल सापर्ट नांगौबा लोगो जाहरलाय देनो राहुल नै सापर्ट नांगौबा लोगो जालाय जोमावजों
साइली लाइक डन, थैंक यू सो मच साइली, लाइक देने के लिए थैंक यू सो मच साइली। हम लोग का इधर ना इतना बारिश हवा आया था कल रात को, मतलब एकदम बड़े करेंट लाइन ही नहीं था, अभी आया लाइन। इसके बाद अभी एलबीडिया में, इसलिए इतना बारिश आया था, इतना मतलब 2 आदमी भी लेके चला गया हवा ने। 2 आदमी मतलब रात में सो रहा था बोल रहा है, और इतना बड़ा पेड़ मतलब घर में गिर के मतलब पूरा इंसान मर गया डायरेक्ट। इन हाउस वाइफआ हेलो वागै दारा हेलो हेलो लाइक टान खालामदो बहुत थेंक यू सो माच आंनि हेल्प होनाय थेंक यू दे आंनाव कमेन्ट खालामना दोन आं साब खालामगोन दारा राहुला। पता है बारिश आया है, हाँ कल रात में आप लोग सुना कि नहीं सुना, मेरा एलबी में मैं एलबी ऑन करके सो रहा था ना दारू पी के, ओमफ्राय हाउसा बेनिफ्राय हाउस वाइफआ लाइक दान आगैनो थेंक यू सो माच हाउस वाइफ आब'। ककिलाया मा बुंखो आंनि चेनेलखौबो साब खालामना होनो हो नोंथांनि मेम्बार्सफोरखौ दाना। ओके ओके देखो साइली आपको मैं ब्लू देता हूँ, और जो ये कोकिला है ना कोकिला के साथ माबा नै कोकिला नोंनोबो ब्लू बे आङो जोमावखौ लोगो खालाम, जोमावखौ साब खालामना हो, जोमाव बेग होगोन। आरो नै जोंना हाउस वाइफआबो दङ, हाउस वाइफआबो नोंनोबो ब्लु ना बे आङो नै लोगो जालायलाय। ओमफ्राय राहुल नै लोगो जा ओमफ्राय ककिला लोगो जादो नै राहुल माबा ककिला राहुलजों लोगो जानाय, राहुला नोंनो बेग हरगोननो। ओमफ्राय जोंना बर' ब्लगआ लाइक दानदों। ओइ दे आं खुरदों ओंखामखौ थेंक इउ सो माच बर' ब्लग, आं बर' ब्लगनोबो ब्लु बाय लोगो जादे। ओमफ्राय अनदों आं हले लोगो जाग्रोआलै बायफोर नाजारा जोमावा लोगो जाग्रानो, नाथाय जोमावखौ लोगो खालाम, जोमावा बेग होगोन आरो ना। खामानि मावदों आगै अननानै अनबो दोनदों। अके अके आब' अके। ओमफ्राय अन थेंक इउ जोंना बर' ब्लगआ अन थेंक इउ अन थानो थाखाय। हाउस साइलि ककिला साबधान, ककिला नोंखौ साब खालामबायनानै जोंना साइलिखौ बेग होदो। ओमफ्राय जोंना जोमाव होदों आं ओंख्रि संदों दारा। अके ब्र मा ओंख्रि ब्र? खोरोम राम औ रायजो राजानि दाना खोरोम, दिनैसो आंनि एलबियाव मस्ट वेलकाम दै, बेसेबांबा गुबुन आंनि एलबियाव दिनैसो नुबाय आरो ना। मस्ट वेलकाम ब्रादार मरा राहुल जयनिं मी नाउ दाना। राहुल नै जयनिं जानांगौ साइलिजों, बर'आ अन साइलिनि केवला मोरा जोमाव उरला है सनजित नादा। ओके मैं उरला है, ऑलरेडी उरला है मैं सारी। हेलो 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 अन थेंक यू जोंना अन नों मिथिखायो नामा सनजित आं मालाबाफोर लोगो जाफेरग्रा नामा बिगुर आं जोमाव नोंखौ मिथिखायोब्रा, मालाबाबो नों लोगो जाफेरा, ओंखायनो नोंनो ब्लुबो होखायाब्रा आङो। ओमफ्राय न्यू फ्रेंड एड मी जगो राहुल के साथ जजनाया फ्रेंड जाओ खोरोमा बुंखो जोमाव मानो दानखो एलबिखौ नाम जोमाव मानो दानखो एलबिखौ बर' अन गोरिया भाई न्यू फ्रेंड ज्वाइनिंग मी जो जजनाया है ना हम लोग का भाई के साथ फ्रेंड हो जाओ गोरी भाई के साथ। 10 लाख दान थेंक इउ सो माच 10 लाख दान होनायनि थाखाय। खर'आ बारा थिग जायाखैलै मैया जुमाय लोंनाया बाला बोरैबा गोबानो ओंख्रां मोनगासिनो दङ। इसके बाद खोरोम आंना 8 बाजियाव एलबिया आरो 8 बाजियावसोनो। नो थेंक यू सो माच अके दादा सोर माबोरै ओंखाम जायाखै खोन्थादो दे। ओमफ्राय हम लोग का बंदना गया हेलो हेलो बंदनानि बंदना हेलो हेलो बंदना बिबर अन संजीत तेरे घर में बहुत है, तेरे घर में बहुत है मतलब भूत है। मैं मेरा फ्रेंड है भूत लोग साइले, मैं भूत से मेरा भूत है मेरा फ्रेंड। हाय सना दोजनानि बसुमतारी लो एलं ब्र एलं खारें फैना फैखो नोंसिनिखौलाय खारें फैदा ने मिस्टार बिल ग्रेट एस मान्दा। औ बिल ग्रेट एस मान्दा हेलो हेलो मसुलकाम सोरनो आइडि नांगौ जयनिं जा 8थायाव आरो ना। ओमफ्राय मोनबा आइडि फोर 2 आइडि लोगोफोरनो आरो ना। देखो जो जिसको आईडी चाहिए ना, जिसको सपोर्ट चाहिए जुमाओ के साथ फ्रेंड हो जाओ। जुमाओ ने आज में एलबीआई का बोल रहा है और जुमाओ सभी को आईडी देगा बोल रहा है। एना अन हैप्पी बैसागु ऑल फ्रेंड हैप्पी लाइक दैट थैंक यू। ओमफ्राय अन एलो कल रात को सुना मैं संजीत ओ मा ओ गॉड बुट है। ओके एबी गेमिंग
open my जंगि दाना हेल' ओंखाम जानोलै लोगोफोर ओंखाम जानो हरगासिनो बारबो बारदों आरोना माने दा एकदमबारे बारहुंखा फैगोन ओंखाम जानो आथुर बिथुर खालामगासिनो न'नि मानसिफोरा आरोना ओमफ्राय साया हेल' साया नोंनोबो ब्लुबे आङो नोंखौ शैली बेबी शैली मैं खाना खाने के लिए जा रहा हूँ ठीक है बात करते रहो 16 लोग हैं मेरा एल में 16 लोग लेकिन कमेंट कर रहा है कम परसेंट सभी लोग कमेंट करते रहो ओंखाम जानोलै लोगोफोर मैं खाना खाने के लिए जा रहा हूँ दोस्तों आप लोग कमेंट करते रहो प्लीज सपोर्ट मी जो पर्सन ना मुझे मैं बात नहीं करने से भी जो पर्सन मुझे सपोर्ट करेगा ना मैं भी इसको ऐसे ही सपोर्ट करेगा मोरा जमाओ टू करो ना बोल रहा है एबी हेलो एबी एबी गेमिंग हेलो हेलो लाइक थैंक यू सो मच हेलो ऑन मुसारि ऑन थैंक यू जमाओ साया जॉइनिंग मी नाउ दाना नहीं साया नोंनोबो ब्लू बें जोम के साथ फ्रेंड करते रहो 12 बंदा है प्लीज 12 बंदा लोग कमेंट करते रहो कमेंट गाइस प्लीज ओंखाम खुरखांबाय आं ओंखाम जानोलै लोगोफोर प्लिज कमेंट करते रहो प्लिज
गैलालै बाला कारेन्ट थाना होलायबाय मा खालामथाय एलबिखौ बन्द' खालामनानै गैला मल मोनसेया गैला थै बालसो कारेन्ट थाना होबायलै लोगोफोर लाइन चला गया रे फिर भी नेट पेक लस जासिगोनलै नेट पेक सोब्रलायदोंमोन आङो 50 आराम से चलो कमेंट करते रहो मैं खाना खा रहा है मतलब लाइन चला गया ना इसलिए मैं वापस आया था कमेंट करते रहो प्लीज सपोर्ट मी मैं आप लोग को सभी को बैक सपोर्ट करेगा
थेंक इउ स' माच लै आंनाव कमेन्ट खालामबाय थानायनि थाखाय थेंक इउ स' माच नायदै मा बुंनो लोगोफोर खर'आ खामानि होयाखैलै एकदमबारे जोंना मन' हेल' मस्ट वेलकाम मन' हार हार महादेव अके ओमफ्राय लं अन थेंक इउ ओमफ्राय जोंना जे डि एम बि अफिसियेल हेल' बोरै बे सुनिनि एल बि आ लायनारा फाग्ला आं माबा ओंखाम जादोंमोनलै ओंखाम जानायखाय खर'आनो ख्रिं ख्रां गोबांसो मोनलागासिनो आरो ओंखाम जानायखाय बाला हेल' हेल' राधे राधे जय जय सियाराम जय जय राम भूमिकम्प जिन्दाबाद भूमिकम्प जिन्दाबाद बेनिफ्राय सोलागासिनो सुनिया आदार नांलै सुनिया सोलागासिनो सोलाखांबाय हायालै ओंखाम जानो हायाखै एकदमबारे आं बायदि मानसिया ओंखाम जानो हायाखै होनबा सानना नाय सानसेयाव खनब्रै खनबा जायो आं ओंखामखौ आरोना मिसाखौलाय मा होनो आङो फुङाव ओंखाम जायो जायो बेलासियावबो जायो ओमफ्राय आरो मोनायाव ओमफ्राय ओंखाम जानायखै दिनै ओंखाम खोनथाम जाबाय आरोना दिनै खनब्रैयानो जाबाय खोमा मा खबर खामानि होलायै जालायलाय लागावनायालाय बैसागु बोथोरनि जै जै सियाराम हले हले ओमफ्राय मा होनना बुंखो जे डि आदा हिर' नाम्बारा मन' नोंनिखौ बोरैबा दुखु खोनादों माथो आङो हिस्ट'रिफोरखौ ओमफ्राय हार हार महादेब होनना बुंदों आरोना अके हार हार महादेब मन' फंबाय र' हाबा माबा फंबाय थेंक इउ ओमफ्राय जोंना नै एस ए माबायाव फैदों मा होनदों जेडि मावजि आइथिं होनना बुंदों आरोना मावजि आथिं नङालै सैमा आथिंसो होनना बुंनांगौबा ओमफ्राय कारेन्ट होब्रबलाबायबाय जागोन दे सोमावनाङाल' इ जायो नामा जाया गासिबो जायो सोमावबानो जायो मा दुखु होनना खोनाखोलै होनदों आरोना मिथियालै बोरैबासो क्लां अखा मोफ्लामनाय बायदि फ्रेद अखा मोफ्लामनाय मायदि मोफ्लामोलै अखा मोफ्लामनाय ख्लाब जोंख्लाबनाय बायदि खोनाफैदों आरोना आङो ओमफ्राय र' आं सानैसो लोगो जाग्रोनि र' मन' फंबाय दाना सानैसो लोगो जागोन आरोना अके ओमफ्राय जै 77 अके 76 माबायाव थांसै भैरबखुन्द'आव माबायाव कलेजावसो मोजांसिन जादों माथो सोरनाव खोनाबोनाय नों सुकेन आरोना आङो माबानाव खोनादोंलै जोंना मा होनना बुंगोन बसुमतारी अनामिकानि एलबियाव खोनादोंलां नोंनिखौ मैयाना दाख्लै बोरैबा स्रेद दुखु खोनादों आरोना आङो ओमफ्राय जै सियाराम 79 आरोना ओमफ्राय मनाव मा होनखो जादो आदा हिर' हालालै नेनो थाब हरदो दे होनना बुंदों आरोना थाब हरदो ओइ मन' मा हाबा जानोसै नामा नोंलाय ओमफ्राय अन एन हाउस वाइफ ब्लग आब' मा खबर होनदों आरोना आव थांजोबखो मोसाहारि अन थेंक इउ जै सियाराम 83 थेंक इउ स' माच 83 कमेन्ट खालामनायनि थाखाय 10 बान्दा हे किधर गया साहिल लोग केला खर'आ थिग जायाखैलै मा होनखो मोननायबा हाबा जानोसैमोन सुकेन आरोना हिनजावनि थाखाय टेनसन जाबाय नोङो एकदमबारे मोनलाबायो माथो मेरलानो एकदमबारे बैसागो बोथोरावसो नै दायो बमब्रायना लानो आराम जादोंमोन आरोना बैसागो बोथोराव जेनेबा बैसागो मोसाफ्लेनो आरोना आइदिया थानां होमबाना हाबा खालामनो हाबायमोन बैसागो बोथोरा बायग्रोथोंसै होनलायलायनो हागौमोन आरोना
लोगो जाहर दे सोर सोर गोदान दंनो ज' नया है ना ज' नया जेडी के साथ फ्रेंड जाओ ऑफिशियल के साथ जेडी ऑफिशियल के साथ फ्रेंड जाओ जय सेराम 85 थैंक यू सो मच एलं मोसारि अनन एन हाउस आवाद ओंखाम संगासिनो एन नागै नाबदारा मन' आगै ओंखाम संगासिनो नै जोंना हाउस वाइफआ मोसारि अनन जय 88 थैंक यू अल्ट्रा 80 माबा एलं जोंना अनामिका अन बिदिसो नामा एन हाउस वाइफ आब' नामदारना ओं 91 थैंक यू सो मच फिसानालाय गिदिरसोब्रा नायलाय आंनोबो गिदिर जाबावसो खोमा फुंगिनिसोलै फुंगिनिसो सेंग्राफोर सिख्लाफोर एखेसो लंपेन्टआ नायब्रा माबानि एबिजि ब्रेन्ड आरोना आनादार बेक जेनेरेसन बे लंपेन्टनि नामा एबिजि ब्रेन्डनि आरोना जागोन ना न'आव गाननायफोराव बेखौ ओरैनो बेसेसो लागौमोन जेनेबा ओइ गाबोन ओमफ्राय हाबायाव माबोरै खालामगोन खोन्थालाय हा अन थेंक यू सो माच हा बेफोरबायदिनो माथोखाय बे मा होनानो 250 थांबा फिक्स खालाम गाबोन आं माबा टाउन थांनो नागिरदों फुङाव ओमफ्राय आसोल आं उदालगुरियाव खारनाल हा मिथिया फन खालामाखैनोबा आं पार्टि सार्टिजोंथ' खोथा गैला जेनेबा थांबाय जाबाय फैबाय आंथ' बा इयाना पार्टि खालामनाय नालाय आसोल आं उदालगुरियाव थांबा लोगो हमदो आंखौ अके लोगो हमगोन गोलेर बिखा गोलेर बिखा नङा अन बाय बाय गाइस एमबि गैला आंहा अके थेंक इउ सो माच आरो माबा दे बारा नंला 20 मिनिट अन थांनोसै आं बाय बाय जुमावा थाथ'दो दे बाय बाय नारना अके ओमफ्राय जय सियारामा अन 100 थेंक इउ सो माच 100 SMS खालामनो थाखाय 90% गैला दाना अके मन' ओमफ्राय जोंना मन'आ मा बुंखो गुड नाइट अल फ्रेन्ड दं अके नामि फैबाय जोंना नामिया हाय गाइस मोनाव दाना नामि हाय बोरै बैसागो बोथोराव मोसायाखै नामा ओमफ्राय हारियानसिनो अन थानो हाला आसोल बाय आंहानो अके थेंक इउ सो माच सापर्ट खालामनायनि थाखाय मन' थेंक इउ सो माच ओमफ्राय दे गुड नाइट मोजां आरोना ओमफ्राय जोंना हाउस वाइफआ अन गुड नाइट सन्जित सुकेदार अके मन' थेंक इउ सो माच अके मन' मोसादों नोंहालाय आं मोसायाखैलै आं लाजिना मोसानो बारजाब मोसानो बोरा मोनलां ओमफ्राय एलंआ जै सियाराम नाम अके अन ओमफ्राय थांनोसै फंबाय सना होनना बुंदों आरो ओमफ्राय बाय आरो माबा गैलानो मबाइल एमबि गैलानो जोब्बायनो मन'आव थांनोसैनो आरोना ओमफ्राय अन थेंक इउ गाबोन थांमारला होमबा बेखौनो गेरेन्टि गैया र' नों अन जोंना अनामिका ओमफ्राय जिसेराम नों खौ मानो डार्लिं होनना नों गावखौ मानो डार्लिं होनामोन दाना नोंखौ ना मा होनखो नायखाबायमोन आं दाननाङालै कमेन्टखौ दाननाङा गाबोन फैगोन दे सुखे बाय बाय अके
सनजित ब्र 100+ कमप्लिट जाबाय जय सियारामदारा थेंक इउ सो माच एलं ब्र 101 कमेन्ट खालामबाय आरो नों आंनियाव थेंक इउ सो माच 101 कमेन्ट खालामनाय जाबाय 102 104 5 105 जाबाय आरो ना हा थांसै बिदिनो अनजालुखौ फन हरदोंमोन आं अनजालाबो थांगोन आं मा ओजों थांनोथाय 37 ना 38 नोंना नोंना मा जाबाय दं 38 जाबाय 11% हाबबाय लिगा हाबदोंसो सानब्रानो आंनिया बेसेबां गोबाव जागोन दाबो 6% हाबदों मोनायावलै जोंना साजा जालाङालै गावफोरखौसो कारेन्टआ दा थांलाय फैलाय जाबाय थाङासैब्रा मोनायाव फैगोन आरो दा फैनाय नंथ'ला आरो कारेन्ट थांलायबायलै बालसो गोबां मिजिं खालामसिगोनसो माथो सना नुला आं जारौ सना रावबो गैला नामाब्रा थै दोगा थाखो थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच हेल' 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 सोर दं कमेन्ट खालाम दे गुरुदेब कालेस्वरम ब्रह्म एकदमबारे बैसागो बोथोर जाबाय बायनानैनो खर' सर' गैला हाग्लुंजोब्बाय
नोंना नेट स्ल' होनदोंना आंना नेट स्ल'मोन माने आङो एसे नेट गैयि जायगायाव थांदोंमोन आरोना दानि नेट गैयि जायगायाव थांदोंमोन ओंखायनो स्ल' जादों दायो जाफिनबाय दे कमेन्ट खालाम दे आथिं सुनोलै आङो आथिं नाजानांगौ र' आथिं लोरिदों मैया जुमाय फैनानै आथिं गोलैबावबायमोनलै सन्जित भाई 100 कमप्लिट सियारा मोनलै आं कमप्लिट जाबाय मास आयौ जोंना नै फैबाय बोरोब्रा नामदारा नै जेदिया मा बोरो जाखो जेदि ग्लु ग्लुनोलै माबाजों आरोना मा बानो नामाथ' मा नाममोन माबाल' आरोना जोंनो आइडि अर सन्जित नाम दाना जोंना माबाया सबिता नोंनो आइडिखौ ना मोनथाम हरगोन आङो दायो हरा आरोना गाबोन हरगोन आरोना गाबोन जुदि सानाव कारेन्ट थायोब्ला नोंनो मोनथाम आइडि हरगोन आं माबाया सबिताया आंनि बाला हरालां नोंनो आंनि बेयाव गाबोन फैबासो हरगोन आं नोंनो दायो मबाइल गैखाया आरोना ओमफ्राय वाव होनदों आरोना अन आथिं नाजानोलै आं आइजों मिथिबायना लोगोफोर आं कमेन्ट खालामसिगोन आरोना कमेन्ट गेलेगोन देन्सारजों आं भइस होथ'ला आरोना दसे दै मावजि गोसोम दाना 100 टाइम इस बारबाय अके थेंक इउ स' माच माबा एलं ब्र मा खालामदों दालाय मा ओंख्रि जाखो खोन्थालाय मा ओंख्रि जाखो हरा नों आंखौ सैखायानो आरोना नोङो आंनि लोगोआव फैयानो सैया आरोना आंनि लोगोआव फैबाय थाबा सैगोन आरोना सैगोनबो अनगोनबो आइडिबो हरगोन आरोना आंनि लोगोआव फैबाय थाबा नों आंनि लोगोआव फैयानो आं फैबांनो हाथारा मालायफोरनि लिगाव बिराद गोबाव थाना होयो बहा थांनो नों मावजि गोसोम नागिरना मा ओंख्रि जाखो सन्जित दा ओंख्रिया ना माबासोमोन जोंहा ओइ ओंखाम मेरला ओंख्रि जुमाय फेनानै रावबो ओंखामखौनो जानो रोङाखै दहाय सानसुनि आलुजों ना बेनिफ्राय आलुजों ना केरेला भाजामोन आरोना ओमफ्राय दायो माबामोन मा होनना बुंगोन बयलारजों मैथाजों आरोना एकदमबारे खर'आ प्रिं फ्रां माने कारेन्ट सर्ट जानाय बायदि जागासिनो आंनि खर'आ ओंखायनो मैथा जाना होदों आरोना आं दिनै मैथा जानानै माने खर'आ एसे आराम जानायनि आरोना मैथाजों बयलारजोंमोन ओमफ्राय दालाय फैया आं ओंखायनो होनना सनजितनो दे दायो फैबाय गाबोन हरगोन होनखाबाय आङो दायो कारेन्ट गैयालै बारहुंखा बायदों एकदमबारे बारहुंखा फैनानै उदालगुरियाव सानै मानसि लाना थांबायनो बारहुंखाया मैया मोनानि बारहुंखाया ओमफ्राय लेंग्राबो नङा थानो गियो गैया मा होनखो लोंग्राबाबो न'आव थानो गियो गैया होनदों मावजि गोसोम दाना अके मावजि गुफुर अके मुसाहारि अनन दे जोंना खोन्थाहरदो सबिता मा एसे सिख्ला मानसिलायानो एसेबां दुरबल कमेन्टखौनो खालामनो माथो जोंना नै एलं ब्र'आ जै सियाराम दाना थेंक इउ स' माच एलं ब्र' थेंक इउ स' माच थेंक इउ आइदि ओमफ्राय सोर दङ कमेन्ट खालाम दे चिकेन ब्र होनदों आरोना अके चिकेनजों माजों ब्र जोंना हाउस वाइफआबो अनन थेंक इउ हाउस वाइफआबो अनन ओमफ्राय एनिउ ब्र ना जोंना माबासोमोनलै जोंनाबो बयलार मैथा ओमफ्राय आं SMS लिरनो बायो होनदों आरोना SMS लिरनो बालायलायो सोरबा सेंग्राफोरजोंबा बिराद बारजाब SMS गेलेनो हायो माथो नों होमबालाय कमेन्ट गाइस सोर दङ ओमफ्राय वाव नै जोंनानि अनामिकाया
दे बारा होला आरो 10 मिनिटबाव आं मैया अबेबा सौदावनाङाब्रा फंगे अबेबा सौदावनाङाब्रा आङो सादों माथो सादों ओंखायनोथ' आं मैया सौदावनायखौनो गोसोआव गैया फाग्लासो सौदावदों सादों यानि माने सौदावनायखौसो थाल मोनदों आं ओमफ्राय बावदों माबा ओंखाम जाबाथाय मानो बांसिन फेयोथाय आसुरि बाला ओंखाम जाबालाय हादों मा होनना बुंखो अनन दासो जोंनि खाथियाव गारजों गारि सौग्रावनानै सानै थैबाय दा सनजिनदारा हाब मा गामियाव मा डिस्ट्रिक्ट क'क्राझाराव नामा नै क'क्राझाराव सानै मानसि थैबाय गारि सौग्रावनानै थैबाय जोंनाव सासे थैदों दहायो माबा बेलेग मानसि आरोना जोंनि गामि खाथिनि गामियावनो सावथाल मानसि ने ओमफ्राय हादों दाना अके आं बारा SMS गेलेयालै सनजित नामदारना लोंबाव गोलेर बिखा नामदार आंखौ लोंबावगोन नैलै सारनि नानालाय आं मुलि दांबादों आं मैया माबासो जादों मानो फैदों नोंनिया होमबालाय आं इजों नानो फैदोंब्रा आंनिखौथ' नाना होला आं नाया आया माथो बबाव फन रायलायबाय थाखो इलाय नोंसोर रायलायनानै फनाव बिजि थायो मालाय मेन टाउनावनो जोंनि खामा खाथियावनो सनजिदारा लामा खाथियावनो दाना अके बर'फोरमोन नामा बे बैसागो बोथोराव बिदिनोलै जादला लोंला बाथाय एकदमबारे सौराव सौसि जाथारो आं ओंखायनो गिलायलाङो आइदै आंहाबा आथिङा नै मैया दरजायावनो फाक्कायाव सौग्रावनानै आलौनाय मोनखादोंमोन आं मैया सानाय मोनखादोंमोन आं मोनायाव ओमफ्राय दा नै लोरिदों माने सादों आरोना जेबो लेंग्रा नङा आरोना जों सादोंल' आरोना नाना लाना आङो मलमजों ओमफ्राय मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे एलं ब्र थेंक इउ स' माच प्रभु जय श्री राम जय राम दारना थेंक इउ स' माच बर'मोन जब मावग्रा होनदारा लोंनानै जानांबालाय बैसाग बोथोराव आजिखालि आरो लोंनानै जानायल'सो होनना बुङोलै मा बुं अनेकलै बुंनो थांबा एकदम बेयावनो साइकेलसो सालायनांगौ आरो लोगोफोर साइकेल सालायबाबो गिनो गोनां सोरबा सौग्रावफैना होयो अनला दाउ आरो मैखुन फाजा सनजित नार्जारा बाब मासि गोथावलै अनलाजों दाउजों आरोना दाउआ लकेल ना बयलारमोन आंबो जागौमोनलै अनलाजों दाउजों मैखुन फाजा जय बजरंबली जय हनुमान दारा जय एलं ब्र'आ आरे एलं ब्र' आल्ट्रा चेनेला मा जाखोनो नोंना डिलिट जालांबाय नामाब्रा ना मा जाखो लकेल दाउ हारा जेव जायोना लकेल दाउआ गोथाव आरोना लकेल दाउआ हारा जेव जायो नाथाय मा होनो सुवाद गोनां आरोना सुवाद ओंखारो आरो ओंख्रियाव गैयालै जा लकेल दाउआनो जोंना फाग्लासो बुंहर
ओके ओमफ्राय जोंना हम लोग का वापस आ गया कौन आ गया बेसे बेसे गोबाव थागोन आगैन आरोना गोबाव माने 1 घन्टाल' थागोनलै आं 1 घन्टा जायाखै ना 1 घन्टा हो इखो इलाय ओइलाय इदि मावबाय थायो ओंखायनो होआ बेयाव इसोर मोना जायाबोला होमबा मिथिदे ओइ माबा सेरप्लायना फै माथो नाङालै जायो ओमफ्राय हुजिरगोन जेनेबा जिरा सिदा गाज्रि जागोन थांनोसै दां दा फैफिनगोन बाइकखौ मारिनो खाथेनाङा होननानै बुंलांखा लामाया गायना जायाखै इउकिप माबाया हम लोग का जिमिस ने आगे उन जेबो रंगिंदो गामिया लाइबानो मेरलाव मोनो जोंहा लकेल दाउखौ दा जोंनियाबो मेरलाब्रा दाउआलाय मेरला मोनो जोंखैबो मेरला दाउ मोनो जोंहा न'आवनो दाउ दं जोंहा दिनै मासे दाउआ दैबाय दिनै आरोना दाउ माने एबारसो फार्स्ट टाइम दैजेननाय आरोना दाउआ फिसा दैदों बिदिखौ दय आं गोबानानै उरबाय थाबा 10ता 11तासोआव दैदों उन्दुनोसै ओंखारबाय आं सनजिना दायो दानो उन्दुबाय नामा सोरबा खानाया बिराद गोलावलै मादों नालाय बोरो खानाया ओमफ्राय अके नायलं आं एलबि होबा फै दै आगै माब्लाबा होनदोंना दे नों एलबि होबा थांगोन आङो थांगोन नाथाय मोनसे खोथा आरोना मा होनना बुंगोन नटिफिकेसन फैनांगोन नटिफिकेसन फैबानो थांगोन आङो ओमफ्राय आं सानाव सोलाबा दे आं सानाव खामानि मावो नालाय सानाव सोलाबा आङो नों एलबिखौ होयोब्ला बेलासिफोराव बेफोरबायदि दाबायदि मोनायाव हो आरोना होमबादेन आङो सोलाबगोन आरोना सानावबा आं सोलाबनो नागिरा मालाबा खामानि गैयाबालसो आं सोलाबो आरोना सानाव ओके ओमफ्राय मोरा संजय बोले शैली तू किधर भागते रहते रे शैली तू आजकल मेरा एलबी में मुझे आजकल सपोर्ट बबीता की एलबी में आओ बोल रहा है मोरा शैली में बबीता का एलबी में क्यों जाएगा मैं बबीता का एलबी में जाता हूँ लेकिन बबीता मेरा एलबी में आता ही नहीं है तो मैं किस जाएगा मैं कभी नहीं जाएगा बबीता का एलबी में मेरा एलबी में आता ही नहीं है बबीता मैं बबीता का एलबी में जाता हूँ लाइक देता हूँ मेरा एलबी में भी लाइक देने के लिए नहीं आता है बबीता मालूम तो मैं किस जाएगा जागोन दे आगै नारा जागोन आं सापर्ट खालि आं गासैखौबो सापर्ट दे आंनि एलबियाव फैयाबाबो आं सापर्ट होखायोलै होनायालाय दा नै आं बबिता मोन बायदिखौनो सापर्ट होयो आंनि एलबियाव फैबावासो बिसोरो फैयानो नै साननै सानथाम जाबाय आं कारेन्ट गैया दिनै दा कारेन्ट फैनायखाय होब्रबला बायदों आरो आङो मालाय टाइमबाबो ओमफ्राय जागोन दे आगैना अके गरेस्वर सासे ओरैनो जायाखैदां ना जादों इयाव नङाबा जायाखैबा नै इथिं इखो ओइ मबाइलखौ आंनि न'आव चार्जिं होदों ओमफ्राय गरेस्वराव सासे मानसिखौ गादारबाय ए गरेस्वराव ने अके उन्दुनोसै दे आं दा अके सबिता अके थेंक इउ स माच गुड नाइट सबिता उन्दुदो दे ओइ लंब्र' मानो दानलाबायखोब्रा ओइ दानना खमोन नाङा माब्रा
तू आता नहीं है तू आता नहीं है मेरी एलबी में। साली तेरा एलबी में काल भी है, वो दिन भी है मेरा। मैं साली का एलबी में लेकिन साली ने ना, क्योंकि साली का एलबी में है, लेकिन मैं ऑन था, लेकिन मैं कमेंट नहीं किया। और साली का एलबी में ना, तो मतलब अपना भाषा बात करता है, इसलिए मैं गुस्सा आता है। क्योंकि देखो हम लोग ना कोई मतलब आप लोग का भाषा हम लोग जानता नहीं है, इसलिए हिंदी से बात करना चाहिए। आप लोग का जो पर्सन है ना, जो मतलब आप लोग का भाषा से कमेंट करेगा ना, फिर भी इसको हिंदी से ही बात करना है। जैसे जैसे देखो हम लोग का सविता ने बोला उन्दुनो सयांग, मतलब आप बेटा सोने जा रहा है, तो ऐसा मतलब ट्रांसफर करके देना चाहिए। तो इसलिए अच्छा नहीं लगता है ना। अब मैं साइली का एलबी में जाता हूँ, लेकिन साइली का खुद का में भाषा में मतलब बुजुर्ग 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 करते रहता है। तो हम लोग का कमेंट, इसलिए मैं ऐसा ऐसा ना मुझे अच्छा नहीं लगता है, इसलिए हिंदी से मतलब बात। देखो मैं भी अभी बोरो से बात करते रहेगा ना, तो आप लोग भी अच्छा नहीं लगेगा। क्योंकि मैं लेकिन बोरो ही बात करते रहता है ऐसा बोलेगा, इसलिए ना, इसलिए आजकल मैं हिंदी से बात करता है। मैं सभी के साथ हिंदी से मतलब बात करता है मैं। काल नहीं आया मोरा संजीत टू। काल में इतना दारू पिया, कैसे आएगा? मैं कल इतना दारू पिया था मैं। बस झूठ मत बोलो, मैं हिंदी बोलती हूँ मोरा संजय। नहीं नहीं, तू हिंदी बात नहीं बोल रहा है। हम लोग का कमेंट देखने से ही हिंदी बोल रहा है तू। और हम लोग का कमेंट नहीं देखेगा ना, तो हम लोग का कोरगो ना क्या, कोरगो ना उर्गू फसाई बोलते रहता है। अब अनामिका को पूछ, अनामिका को मालूम है मैं तेरा में जाता है कि नहीं जाता है। इसके बाद ओनोनन साइली तू मणिपुरी वर्ड बोलती हूँ। मणिपुरी नहीं, त्रिपुरा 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 भाषा बोलते रहते हैं साइली ने, लेकिन हम लोग समझता नहीं ना आप लोग का भाषा, तो अच्छा नहीं लगता है। मतलब हिंदी से बोलना चाहिए। देखो मैं भी हम लोग का भाषा बात करेगा ना, तो आप लोग भी अच्छा नहीं लगेगा। तो ये क्या है, ऐसा बात करते रहता है, ऐसा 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 मतलब सोचेगा। इसलिए तो मैं भी, इसलिए तो ना आजकल मैं भी हिंदी ही बात करते रहता है। मतलब हिंदी मेरा तो हो गया है हिंदी, मतलब एलबी। इसके बाद बनसंगन हम लोग का बंदना। इसके बाद हाँ मैं त्रिपुरा बोल रहा हूँ। इसके बाद अनोन हाउस ने बोला ऑन थैंक यू। एलोंग ब्रो बोला आई ना ओके। इसके बाद अनामिका ऑन, तू भी बोलता है बोडो मोरा। हाँ मैं बोडो बोलता हूँ, लेकिन मैं ट्रांसफर करके देता हूँ रे। इसके बाद अनामिका ने बोला ऑन ऑन थैंक यू। अनामिका ऑन ऑन थैंक यू। और देखो मैं बोबिटा का एलबी में जाता हूँ, मैं लाइक भी देख के आता हूँ, तो मेरा एलबी में भी तो आना चाहिए ना। ये नहीं आता है ना। बट वो सही बोल रहा है वो हु हाउ हो सही। इसके बाद मतलब मैं अभी जो आपको साइले में बोला है ना, मतलब बुरा मानना नहीं चाहिए। क्योंकि मैं जो बोला है ना, मतलब मैं आपको हिंदी लैंग्वेज बात करने के लिए बोला है। मतलब बुरा ऐसा, मतलब संजीत ने मुझे इतना गाली किया, संजीत ने मुझे ऐसा ऐसा बोला, ऐसा मतलब दिल में रखना नहीं चाहिए। मतलब मैं जो अभी बात बोल दिया ना, मतलब पूरा मतलब दिल से, मतलब संजीत जो बोला इस सही है गलत है, मतलब इसको डिलीट, मतलब बुरा मत मानना नहीं चाहिए किसी को। आस आया है मोरा वो बेटा तेरी एलबी में। आस आया है, किधर आया है? मैं देखा नहीं ना, तू भी चला गया ना जैसे। देखो मैं शैली में एक बात बोलेगा, जो मेरा एलबी में आएगा ना, मैं भी इसका एलबी में जाएगा ही जाएगा। लेकिन हम लोग लड़का है ना, मतलब हम लोग लड़का लोग का ये जिम्मेदारी होता है कि हम लोग मतलब काम नहीं, तो हम लोग का मतलब जिंदगी बर्बाद है। तो लड़के लोग मतलब लड़के लोग का तो काम करना जरूरी नहीं है। मतलब ऑलरेडी मतलब खिलाने वाला होता है ना, मतलब खाली घर का ही काम होता है ना, इसलिए आप लोग मतलब आराम से मतलब एलबी दे सकता है, मतलब दिन में भी। लेकिन हम ना, जो मैं दूसरों में मालूम नहीं, लेकिन मेरा लाइफ में
मेरा लाइफ में मैं काम करने वाला पर्सन, इसलिए मैं आजकल सुबह में भी एलबी नहीं दे पा रहा है, क्योंकि मैं दिन में ना मैं किसी एलबी में जाने के लिए नहीं मिलेगा, जाने के लिए टाइम नहीं मिलता है। मैं डायरेक्ट बोलता हूँ, मुझे बुरा मत मानो। मैं नाइट में जा सकता है, सभी किस जो पर्सन एलबी देगा मैं नाइट में जा सकता है, और इसके बाद मॉर्निंग में भी मैं जाने के टाइम नहीं मिलता है, क्योंकि मैं काम करने वाला पर्सन, काम करना हम लोग का मजबूरी है ना। इसलिए मोरा तू खाना खा रहा है, ओ बोल रहा, ओके। जय बजरंगी बोल रहा है। हम लोग का बंदना ऑन साइलेंट हो रहा है, मतलब बुरा, मतलब ऐसा नहीं है कि किसने मुझे ऐसा ऐसा बोल दिया, मतलब सुन देखो अभी एग्जांपल बोलेगा मैं, तो बोलेगा संजीत ने मुझे ऐसा ऐसा बात बोला है, मुझे अच्छा नहीं लगा, ये ऐसा नहीं है, क्योंकि मैं ना, मतलब ऐसा होना चाहिए जिंदगी में ना, जिंदगी में आगे जाने के लिए लर्निंग एंड लिसनिंग एटीट्यूड होना चाहिए। जो पर्सन का लर्निंग एंड लिसनिंग एटीट्यूड होगा ना, वो पर्सन जिंदगी में आगे जाएगा ही जाएगा, इसको कोई किसी पर्सन ने इसको मतलब रुक नहीं सकता है। इसीलिए मतलब जिंदगी में ना लर्निंग एंड लिसनिंग एटीट्यूड होना चाहिए। तो मैं आपको बोल रहा है ना, तो आप मतलब सुन के मतलब कभी गुस्सा होना नहीं चाहिए, मतलब दिल में कभी गुस्सा का बारी लेना नहीं चाहिए, मतलब ऐसा होना चाहिए, मतलब जैसे मैं आप लोग को बात बोला है ना, तो मैं जो बोला है वो बात को आपका लाइफ में कुछ काम आ जाएगा तो इसको रखना चाहिए। और जो मैं आपको बोला है वो बात मतलब कुछ काम में नहीं आएगा ना, तो इसको तुरंत डिलीट करना चाहिए। और जो मैं आपको बोला है ना, वो बात मतलब काम में आ सकता है, तो मतलब इसको दिल में रखना चाहिए, मतलब इसलिए मैं बोला लर्निंग लिसनिंग एटीट्यूड होना चाहिए नंबर 1 में ना, बुरा मत मनानी चाहिए। मणिपुरी एक किहेर में आना वाला है, ओके। शैली मणिपुरी में एक केहिल केहिल आने आने वाला है, केहिल केहिल केहिल। अ, मैं नहीं जानता क्या आने वाला है। अ, मैं नहीं जानता है क्या आने वाला है, बात कुछ तो होने वाला है बोल रहा है, ओके। ठीक ऑन नंगौ नामा लॉन्ग ऑन थैंक यू थैंक यू थैंक यू। ओमफ्राय जोंना एलंगा अन आरोना, ओमफ्राय जोंना हाउस वाइफआबो अन ओमफ्राय जै सियाराम नामदों ना, ओमफ्राय कल फैगासिनो आगैना रावखे अके आब' रायलायहर कल फैदोंबा रायलायहर। आं एलबी दोननोसैलै 24। थैंक यू सो मच दोस्तों, मेरा हेल्प में कौन कौन आके मुझे इतना सपोर्ट किया, आप सभी को थैंक यू सो मच। और राधे राधे एलोंग ब्रो, राधे राधे, राधा रानी का कृपा हो जाएगा। मतलब जिंदगी में कुछ आगे बढ़ने के लिए मतलब किसी का भी सहारा होना चाहिए। पहले तो मतलब हम लोग का गॉड का सहारा जरूरी है जिंदगी में आगे आगे बढ़ने के लिए। थैंक यू। इसके बाद दोनथ'नोसै नामा, ओं दोननोसै दे आब', थैंक यू सो मच सापर्ट खालामनो थाखाय रोजा रोजा साबायखर दे, सापर्ट खालामनो थाखाय थैंक यू सो मच। आंबो बेक सापर्ट खालामगोन। और मेरा एलबी में कौन है, थैंक यू सभी को, थैंक यू सो मच। और मे बी आप सभी को बाद में बैक सपोर्ट करेगा। इसके बाद जय सियाराम नाम दरना जोंना माबाया एलंगा, जय जय सियाराम, राधे राधे। मतलब नोंगौ जों भगबाननि नाम लानांगौ सानसेयाव, नोंगौ जोङो भगबाननि नामखौ गोबां लानांगौ, ओंखाम जानाय दै लोंनाय गासैयावबो लानांगौ आरोना। मानो होनना बुङोब्ला जेनेबा जों माबा मोनसे बेमार आजार माबा मोनसे प्रब्लेम जाबाल' हे गड हे भगबान होनना गाबज्रियो आरोना, बेलेग दिना जों गाबज्रिया, थिग बेबायदिनो जोङो गाबज्रिनांगौ जों सानफ्रामबोनि समाव आरोना, भगबानखौ गाबज्रिनांगौ। कुछ भी बोलता है तो बोल रहा मैं कुछ भी बोलता हूँ। भगबान नाम जों गाबज्रिनांगौ आरो जोबोद मोजां। ओमफ्राय माने मतलब दिन में तो मतलब एक बार तो भगवान का नाम लेना है, ब्लू ले लो, हाँ मैं लेगा अभी नहीं लेगा, क्रोम ब्राउजर में जाके ले लेगा सभी का ब्लू एक ही बार में।
भगवान का नाम लेना चाहिए हम लोग का। देखो ये लोग ब्रो इतना भगवान का नाम लेता है। हम लोग ना हम लोग इंसान है ना इतना हम लोग मूर्ख है। मैं भी बहुत देखा है। हम लोग को इंसान को भगवान ने सब कुछ दिया है फिर भी हम लोग इतना मूर्ख है। अभी लो अब मतलब देखो हम लोग ना अभी जो हम लोग प्रॉब्लम में गिर जाएगा तो बोलेगा हे भगवान मुझे बचाओ मुझे ये करो मुझे रोना आ रहा है ये। लेकिन जो मतलब प्रॉब्लम आता है तो ये भगवान को पुकारता है भगवान का नाम लेता है। जो प्रॉब्लम नहीं ना इस टाइम भगवान का नाम ही नहीं लेता है। इसलिए रोज खाना खाने का टाइम में सोना टाइम में नहाना टाइम में लेटरिन जाना टाइम में ब्रश मारना टाइम में भगवान का नाम लेते रहे हो। वो पर्सन को कभी भी बीमार आजार कभी नहीं होगा भगवान जिंदगी भर इसको हेल्प करते रहेगा। शैली मणिपुरी में एक बिहिनकार भूंकार की हर आने वाला है बोल रहा है रे मणिपुरी परा। जय श्री राम राधे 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 राधे। थैंक यू सो माच जोंना एलं ब्रादार बेसेबांबा गोबाव सापर्ट खालामबाय आरो ना ओमफ्राय साइलिया थांलाय फैलाय जाबाय थादों दां। थैंक यू सो मच साइली मुझे इतना मेरा एल्बम में मुझे सपोर्ट करने के लिए अभी लो। थैंक यू सो मच साइली थैंक यू थैंक यू थैंक यू। इसके बाद ना अनामिका अन थैंक यू सो मच अनामिका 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 बिमा थैंक यू सो मच बेनिफ्राय सापर्ट खालामफैनायनि थाखाय आरो ना एलं थैंक यू। आं दोननोसै दे लोगोफोर थैंक यू सो मच बाय बाय सी यू अगेन गुड नाइट। ओमफ्राय कौन है प्लीज़ एक बार तो कमेंट कर दो एक बार तो कमेंट जरूर एक बार तो कमेंट करो। सबसे ज़्यादा मैं तेरी एलबी में रहता हूँ। हाँ मुझे मालूम है शैली सबसे ज़्यादा तू मेरा एल्बम में रहता है सबसे ज़्यादा तू मेरा एल्बम में रहता है मुझे मालूम है शैली। फिर भी मैं शैली आपको मतलब मेरा एल्बम में अब रहता है मैं इसको नहीं बोला क्योंकि मैं इसको बोला है कि आपका एल्बम में हिंदी से बात करो ये बोला है। मैं आपको कभी भी नाराज नहीं है शैली मैं आपसे मैं कभी भी नाराज नहीं ना। हम लोग का बीएम आ गया थैंक यू सो मच लाइक डन भी किया बीएम ने थैंक यू। इसके बाद बीएम ने हंस रहा है त्रिपुरा से है बोल रहा है। ओ शैली आपको पूछ रहा है देखो ये लोग ने त्रिपुरा से है क्या बोल के। करंट थांलाय बोले करंट लाइन चला गया। Rồi đây 1 minute. Ang bilang kemarin mau dong ada. Hah? Ini nanggo. Ini tuh baik. Ma. Oh jangan deh. पारना पड़ेगा त्रिपुरा में क्या होगा। ओके आज में हिंदी बोलेंगा ओके आज में हिंदी बोलेंगा बोल रहा ओके मतलब हिंदी बोलने से ना मतलब मतलब मेरा मेरा मैं मतलब खुद का अच्छा से नहीं बोला मतलब देखो हिंदी में बात करेगा ना तो सभी को मालूम हो जाएगा। लेकिन अपना लैंग्वेज से बात करेगा ना तो ओनली अपना ही समझ में आएगा मतलब भाषा। इसलिए हिंदी लैंग्वेज बात करो हिंदी हम लोग का इंडिया का लोग ही मतलब आपका एलबी में आएगा ना तो भी पता चल जाएगा होगा त्रिपुरा में एलोंग ओके एलोंग प्लस साइली क्वेल संजीत नाम डरना। हाँ ना ना देखा पेरेगा क्या होगा देखना पड़ेगा क्या होगा अंदर ना दंदं की नाम दाना ओके संजीत मोरा खुलुमबाय दादा खुलुमबाय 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 नमस्कार खुलुमबाय का मतलब नमस्कार नमस्कार ओके बीएम मेरा हम लोग का इधर इतना बारिश आ रहा था रे तूफान भी आया था कल इतना तूफान आने के बाद 2 इंसान भी लेके चला गया क्या करेगा। और मैं इतना दारू पी के मतलब कल
मैं ना बीएम इधर इधर मेहनत नहीं कर नहीं पा, मतलब एक दिन हम लोग काम करके खाने वाला पर्सन है ना, मतलब इसलिए हम लोग रोज काम में जाना पड़ता है। टाइम मैनेजमेंट करना, मतलब टाइम मैनेजमेंट नहीं करेगा ना तो हम लोग का जिंदगी में कुछ भी नहीं है। तो लोग बोल सकता है, शैली मुझे ऐसा बोल सकता है कि संजय ने इतना दारू पीता है बेवरा, ऐसा बोल सकता है। मैं फिर भी मैं बेवरा में दारू पीता है ना, फिर भी मैं मतलब इतना, मतलब रोज तो कभी दारू नहीं पीता मैं, मतलब काल पिया था, मतलब एक साल में कम से कम मैं 10 दिन तो दारू पीता है। मैं एक साल में 10 दिन दारू पीता है। अभी काल दारू पिया था, एक दिन 1 डे हो गया दारू पीने वाला। 2021 में एक 1 टाइम हो गया दारू पिया, और इस 2024 में और 9 बाकी है, मेरा 9 डेज बाकी है दारू पीने के लिए। 9 डेज भाई, कब आएगा पता नहीं। हो बहु हो बहुत ज्यादा लोग मर जाएगा भू भूकंप से। हाँ हाँ भाई, धुरम धुरम हो रहा है मोरा हाँ हाँ। एलोंग संजीत अकेले दारू पीता है बोल रहा है। हाँ, किसको चाहिए दारू पीने में, अकेला ही दारू पीना चाहिए। मैं माँ के साथ दारू पीता हूँ, घर में दारू पीता हूँ मैं, मतलब दारू पी के मतलब झगड़ा नहीं होना चाहिए, किसी से मारपीट नहीं होना चाहिए। दारू पियो, अच्छे से सो जाओ। ये आने पर बिहेंगर कुछ होने वाला है। हाँ, बिहेंगर मुझे नहीं पिलाता है बोल रहे हैं साले ने। नहीं, लड़के लोग दारू पीने से ना अच्छा नहीं सुधरे, तो खराब, थोड़ा सा खराब सुनता है। देखो, वो लड़की ना दारू पीता है तो कितना खराब सुनता है, इसलिए लड़के लोग दारू पीना नहीं चाहिए। जिंदगी में अच्छा होगा, जिंदगी में आगे जाएगा। शैली संजीत भाई, दोस्तों के साथ पीता है डरना। ओके शैली, सुनो, मैं दोस्तों के पास पीता हूँ, घर में भी पीता हूँ मैं। हाँ, ये लोग डरना, मैं दारू तो पीता हूँ, लेकिन ऐसा झगड़ा कभी नहीं हुआ रे मैं जिंदगी में दारू पी के। किसी को मारा भी नहीं रे मैं दारू पी के। सुनो, मैं इतना दिलदार है ना, मतलब मैं दिलदार हूँ रे। जय श्याराम, थैंक यू सो मच। ओके, थैंक यू सो मच दे, सभी को थैंक यू। बीएम है कि नहीं, चला गया होगा सर। राधे राधे, थैंक यू सो मच, बाय बाय फ्रेंड, बाय सुनजिन। ओके ओके बाय, थैंक यू, गुड नाइट ब्रो। ये लोग सब मेरा एलबी में ना, अ, सबसे ज़्यादा एलोंग ने मुझे सबसे ज़्यादा सपोर्ट करने वाला पर्सन एलोंग, पहले से, मतलब ये लोग ना मुझे सपोर्ट करके आए। मैं जो पर्सन में फर्स्ट टाइम, जो मैं नया नया टाइम था एलबी दिया था ना, इस टाइम से आज तक कितना भी एलबी दिया है ना मैं, ये लोग ने मुझे के आ रहा है, इसलिए थैंक यू सो मच दिल से। बाय, मीट यू सोन। ओके ऑल फ्रेंड, बाय बाय साइली। ओके, साइली ने भी बोला बाय सुनजीर। ओके बाय बाय, थैंक यू सो मच, गुड नाइट, आराम से सो जाओ दे, गुड नाइट, स्लीप विल। गुड नाइट गुड नाइट गुड नाइट बोल के बोरिंग हो गया, इसलिए स्लीप विल बोला मैं, स्लीप विल। अच्छे से सो जाओ सभी लोग। ओके बाय ना दरना। ओके ओके, ब्रो, थैंक यू सो मच, थैंक यू।